Guys, này Jwngha दासो ओंखाम जानो फुंनि आलु भाजा जों आलु भाजा गोजामोन ना आलु भाजा जि अखा आरो जोंनिखैजा लाइनानो गैयामोन दासो एसे मथर होदो जोंहा हायथुआ नै जोंहा हायथुआ मा दाबो साइस्थ' जायाखै मस्त माबानाया साइस्थ' जायो भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट हर खोमसि जादो अखा हानानै आया मा फुटबल नुखोब्रा आंखौलाय बोथोरा जि खोमसि जादो गानियो अमानो आङो फाननोसै जाय जाय हाबा जानो लागा दं बिसोरो बायबानो जागोन नै कबिया मांसेया जाया अमायासो गोथाव गोथाव जागासिनो लाबखादोंमोन आं हायथ'आ लांख्रां सेंख्रां दोनजोब्बाय बबेसो बेखौ आं सुननो रोखायाखैमोन गाबासो माबा जर'ज'सो आंसो सुनो लागामोन गैयाबा खोन्थाहर दे दंखलगुरियाव जोंहा हायथ'खौ आङो दंखल खालामनो होथ'वाखै अननानैनो अ गन गंसे दोना होनांसिगोन बुङा इयो आया दा मा खावसे थारहरनाय गुन्दै दंबा थारहरनाय जानाया इना मिसिं बायदि जादों अखा हानानै बोरै जादों आन्दा सान्दा खोमसि खोमलाव गोजांदो दिनै क'क्राझार थांबा मोजां मोनलै साला जोंहा बैसागोनि आगोल 20,000 गथ' लायनो मैया ब्र'खो अखा बोरै मोनदों हायथुआ जोंहा खालि नुनायाव एकदम बिखारि नुथारोलै न' गैया लेथ्रा बायला जिला अमा आदार होनोसै हानोसै जा पेटलाया अमा आदार होनो नागिरदों दे अमानो कबि हानो नागिरदों गुन्दै ओंख्रिबो लाबोफाखा आरो आंनो मुलिया आंलाय अमाखौसो हाबागोन ना नायनो जादों आंखौ बारा नायनांला दा एसे नायबावदो दाब दानखाङा ओमफ्राय थौ गिदिर गैया इयावसो रुयो थामायावसो दानाबाथाय ओरैबो खाथि बान्दा कबिखौ सानैजों फुटबल गेलेगोन मानसियानो जाया अमायासो जोंनानै आंथ' कबि भाजानो जायासै आं जाया नों जायासै थेरसिबेनसा जाबाय सारसे दायदो मा बादा दो अमाया आदार उदै बाखै खायाखै
फिसा फिसा दानाबा थब मोना बिलाइआ बोरायबो दं जाबाय दे मामबार होदो अरा गोमोरजोबनोसै